खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। मायारानि ब्रह्मआ न' फारसे गिदिंनानै फैफिनबाय। थांनाय 19 फेब्रुवारि सनिबारखालि रिलाइभ निउज 24 जों फोसावजानाय रादाब क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा मंगलजरा गामिनि गोमानानै थानाय मायारानि ब्रह्मआ न'सिम गिदिंनानै फैफिनबाय। मायारानि ब्रह्मआ न'सिम गिदिंनानै फैफिननायनि खौरांखौ जोंनि रादाब बिजोंनिसिम मिथिहोदों लोगोसे रिलाइभ निउज 24 रादाब बिजोंनिसिम साबायखर बावदों।